Hello everyone, welcome back to my channel Nitamoni Boro Vlogs. Dinay ang लोगोफोरजों बेरायहैनो नागिरदों खाथियावनो मगाव करदय होननानै बुङो बे जायगाखौ बेयावहाय एसे बेरायहैनो नागिरदों मानोना आंनि जों सानैनि उन्दैनि लोगो सपना बिथाङा हाबा जाबायमोन ओमफ्राय हाबा जानानै न'आव हाबा जाखांनायनि उनाव माने न'आव फैदों नालाय ओमफ्राय न'आव फैनायखाय जों ज'है दिनै लोगो मोननायखाय बेरायनो थांनो नागिरदों मैयाबो लोगो मोनखांबाय खिन्थु मैया फांसनसोमोन नालाय तो दिनै जोङो ज'है मोजाङै बेरायनो होननानै रायलायनो होननानै फट' दिखांजानो होननानै बेरायनो थांनो नागिरदों आरो तो नोंथांमोना नायलांबाय थादो लेट्स गो मोनफैबाय जों जायगायाव टिकेट दानबाय थादों किमान बेसे सपना बेसां सासेयाव 30 रुपिसनो ओरैबायदि धुला लामायाव oh my god लोगोफोर जायगाया बेनो नै जि मोजांखा भिउआ एकदमबारे गोथां जाजोबनानै दङ आरो जेरैथिंबो सोरगिदिं आरो बिफांनि नै बिबारखौ नायलाय जि मोजां ग्रीन कालारजों जि समायफ्लेथारदों रायजोफोर बिराद मोजां नांबाय थांनानै एकदम माने मिथिंगानि नुथायानो बिराद समायना मा होननानै बाखनायबावनो दा जोङो एकदमबारे जिरायब्ला नायबाय थानो लुगैयो आरो itu background music আৰু জানিবা মকল লৈ দিয়াছো নকমান মকল লৈ দিয়া হয় finally baner खुलुमबाय लोगोफोर जों करदयाव मोनफैबाय नंगौ करदया जाबाय करदय रिजर्ट जोंनि टंला कुक्राकाटा निफ्राय राइटिं हाबनांगो ससे हाबोबा मोनो लामाया ससे मोजां ससे गाज्रि बिराद हाद्रि बिदिनो आरो भिउआ बेनो गथ'फोरनि गेलेग्रा दोङो सपना इटु रेस्टुरेन्ट नेकि बे रेस्टुरेन्टबो दोङो रेस्टुरेन्टआव जाया जोङो फट'सो दिखांफैदो जिरायग्रा जायगा गराय दोङो सन एनि गरायबो दोङो रायजोफोर इयावलाय मा दोङो दै दोङो नामा बानायगोनसो खोमा नै गराया गांसो जाबाय थादों मालाय गराया गांसो जाबाय थादों गांसोआ गरायखौ जाबाय थादों हुदा गेलेबाय थादों नेकि काका मजा नहीं आ रहा है दायो सपनाया गेलेबाय थादों नै मादि मोनदों गेलेनानै सुपार भिउआ सेल्फि लाबाय थादों मालाय आराम थान्दा गुसु बोरिया र' जायगाया बेथिं मायबा नै बेफोर दङ थांथ'ला जोङो दिखांजाना बाबाय बिराद फट' दिखांबाय इयावबो ग्रीन दायो जोङो करदय रिजर्टआव दङ नोंथांमोनाबो फैनो हागोन बिराद मोजां जायगाया नै
tamam greeny fresh I like it नै जि मोजां ना बिबारा जि मोजांखा बोरैयाव थिखायो माबायाव फट'आव बिराद मोजां जायगाया नै 30 रुपिस लायो हाबनायाव आरो मानसिफोर बारा गैया बारा गोदानसो नामाथाय आंबो मिथियाखैमोन लोगोआ दिनै बुंनायावसो मिथिदों आङो बे फुख्रियाव बिदि माबा दलं दङ आरो दलं बानायनानै फट' माबानो थाखाय बिथिंबो न' फिसा फिसा दङ जों थांथ'ला गोबाव जागोन नालाय एसे फैनाया मोनाबाय जोंना थ' जों थांबाय थानोसै रेस्टुरेन्टआव माबा माबि जाहैनोसै बेयाव मोनसे रेस्टुरेन्ट दङ बेयाव जाथ'ला जोङो टंलायाव थांनानै जाहैनोसै आरो थ' नायलांबाय थादो नोंथांमोना थांसै जोङो रायजोफोर थांनिसै जाहैनोसै ना सपना पानिपुरि मम' जागोनसोनो मोनजागोन ना मोनजाया या गोलोमबाय खिन्थु सलाबिना सपना आधा लाखसै मर जोङो रेस्टुरेन्टआव जानो फैबाय टंलायाव आरो फैबावगोन जानो ¿Qué cosa? Caca morir. Keseri. Import जाबाय जों भिडिअ लाबाय थानायाव सेलेब्रेट खालामदोंमोन नालाय जानोसै दा फ्राइड मम' फ्राय फैबावगोन चिकेन रल लुगैनो हादे नोंथांमोनखौबो आंनि भिउवार्सफोर नोंथांमोनखौबो मालाबा लोगो मोनब्ला आंखौ फ्राइड चिकेन मम' आरो चिकेन रल जाहोबानो जाबाय बुंनानै खाबाय दे जानो लुगैदोंबा आङो फ्राइड मम' चिकेन फ्राइड मम' आरो चिकेन रलखौ एकदम जाहोथार दे अननानै जानोसै बिदिब्ला आङो